चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय एक नाम्बार मालायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासोसो बहा थाखोमाना दं मानो ओंखारबोआखै बेसोर सानैयानो नङाबा 2020नि इलेक्सननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायलायफैदोंमोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांमोननि गेजेराव दिनैनि गुबै टपिकआ रायजोफोर दिनै मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा फंनैसो बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राया मा नोंथांमोना आङो फंनैसो बुंनानै होगोन लोगोसे नोंथांमोना जोबनायाव प्रमद बर' सारनि बिबुंथि हाग्रामा महिलारि सारनि बिबुंथिखौ नुलांनो मोनगोन। दिनै प्रमद बर' सारा बुंदों पिसिडिसिआ जोंनि बड'लेण्डआवल' गैया आरो बे पिसिडिसिआ 10टा दङ आरो बे 10टाया बबेयाव दङ बिनि बिसय जोंहा मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बुंदों। फारसेथिं जोंहा हाग्रामा महिलारि सारा चन्दन ब्रह्म लोगोसे खाम्फा बरगयारी सारखौहाय फंनैसो बाथ्रा बुंदों। चन्दन ब्रह्मजों लोगोसे खाम्फा बरगयारी मोनहा गुबुननि मोदोमाव फाफ्लियाव होनानै सिलायखौ गावग्रा मानसिसो होननानै हाग्रामा महिलारि सारा रोखा रोखा बाथ्रा बुंदों। थारैनो बे जोंनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेसेबां बाख्नायजाथाव हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय बाथ्राया जोंनि थाखाय बेसेबां गोग्गाथाव आरो थारैनो बिथांनि बुंनाय बाथ्राया जोंनि थाखाय सैथोमार नामा आरो बेखौ जों मिन्थिनो गोनांथार नामा बुजिनो गोनांथार नामा खाम्फा बरगयारी लोगोसे चन्दन ब्रह्मनि आखल आखुखौ जोङो बुजिनो गोनांबाव नामा बिथांमोना थारैनो बेफोरबायदि मानसिनि फाफ्लियाव होनानै गुलि गावग्रासो नामा सिलाय गावग्रा मारसो नामा बेखौ जोङो बुजिनो गोनां रायजोफोर। अब्ला रायजोफोर नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय जे हाग्रामा महिलारि सारा खाम्फा बरगयारी लोगोसे चन्दन ब्रह्ममोननि बागै गोबां बाथ्रा बुंलांदों आरो प्रमद बर' सारमोनहा हाग्रामा महिलारि सारजों माब्लानिफ्राय आरो बबे समनिफ्रायनो जे जमा जानायनि खौसेथिनि बाथ्रा रायलायबोदोंमोन आरो बे खौसेथिया दिनैसिम मानो जाफुङाखै बिनि बिसय हाग्रामा महिलारि सारा रोखा रोखा बुंदों। लोगोसे प्रमद बर' साराबो मा बुंखो नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांदों अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय एक नाम्बार मालायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासोसो बहा थाखोमाना दं मानो ओंखारबोआखै बेसोर सानैयानो नङाबा 2020नि इलेक्सननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायलायफैदोंमोन। प्रमद बर'बो दंमोन ओमफ्राय रोंगोराबो दंबादि मोनबाय था जायखिया साथाममोन बिसोरो साथामबो आंजों रायलायदोंमोन जों जयैनो गोरोबलायनानै फैगौ इलेक्सनखौ गेलेनोसै बा जों जयैनो गोरोबलायनांगौ बिसोर आबसुनि लिडारमोन बै समाव सुक्तिया जाथ'वाखै सुक्ति जानायनि बहुद सिगां मिथिबाय बे समाव आंथ' एग्रि प्रमद बर'मोनजों रायलायनानै बा आबसुनि नेताफोरजों रायलायनानै आं एग्रि जेबो नङा ज' जानांगौ होननानै खोथा होखादों खिन्थु दाना चन्दन आरो खाम्फाजों ज' जाहो आंखौ बोखारना लाना थांबाय बेनोथ' आरो बिनि बादै मानावबो ओइ चन्दन खाम्फा जाम्बा नोंसोर मा सानदों फालाय आंखौलाय बे जाम्बा बे केन्डिडेटआ डिक्लेयार होखांबाय दाखालि जोङो 4 थारिखआव केन्डिडेट डिक्लेयारजों 5 थारिखआव लाइजामा लिरबाय बे बिपिएफ इउपिपिएल जमा जानांगौनो आगोलाव मानो लिराखै बेसेबांबा सिगांनिफ्रायनो आं बुंगासिनो दं इउपिपिएल बिपिएफ जमा जानायाव आंहा जेबो आपत्ति गैया आरामसे 100आव 100% आङो बुंदोंमोन ज' जानांगौ बिपिएफआ 20टा इउपिपिएलआ 20टा बास खिन्थु सरकार गारनानै फैनांगौ सरकारा गारनानै फै इउपिपिएल 20टा बिपिएफ 20टा गेलेगोन बास बेखौ आं दिलीप सयखिया दाखालि बे बिटिसिआवनो हाबनानै बबेबा इलेक्सन केम्पेइनाव खोथा बुंदों मोनसे जायगायाव मोननै आयेन थानो हाया होननानै बेनि सायाव बेबस्था लागोन जोङो होननानै खोथा लांदों बेथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बिनि सायाव दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहाय मानो नांथाबाय थादों आंनिबाथ' दिलीप सयखियाखौ बे आबसु आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप सयखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो बयकट खालामगौमोन आं मानो साहस गैया बबे मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहायसो नांथाबगासिनो दं बे बिपिएफआव खालि बर'ल' गैयालै गासिबो जाथि दं बे इउपिपिएलआव खालि बर'ल' गैया गासिबो जाथि दं नांथाब दिलीप सयखिया दाखालि मा बुंदों बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै
दिलीप शइकियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन गैया ভিচিডিচি অকল বড়োলেণ্ডত নাই 10টা কাউন্সিলত ভিচিডিচি আছে আৰু ভিচিডিচি স্ক্ৰেপটো ইয়াত নহয় এইটো কেন্দ্ৰতে হ'ব সো ভিচিডিচিৰ স্ক্ৰেপ কৰিবৰ কাৰণে এটা আইন পাছ কৰিব লাগিব আৰু সেইটো আইন সংশোধন কৰি ভিচিডিচি কৰা হৈছে গতিকে এই কথাবিলাক যে আজি ইলেকশ্যন আহিছে কথাবিলাক ওলাইছে অনাগত দিনত ইয়াৰ কাৰণে কিছুমান সিদ্ধান্ত হ'ব 125th এমেণ্ডমেণ্ট হোৱাৰ লগে লগে ভিচিডিচিটো ইলেকশ্যন হ'ব সব এইবিলাক নিজৰ নিজৰ এজেণ্ডা নিজৰ কথা আমি ইয়াতে আমাৰ ইয়াত হৰিজনো আছে আমাৰ ইয়াত জলাও আছে আমাৰ ইয়াত সব জনগোষ্ঠী আছে সো সেই জনগোষ্ঠীবিলাক আমি সবকো নিজৰ দাদা ভাই বুলি ভাবোঁ সংবিধানে কি কৰিছে এইটো আমি নকওঁ সংবিধানে কি দিছে কি দিয়া নাই এইটো সবেই জানে কিন্তু মানুহ হিচাপে বড়োলেণ্ডত যোনে বসবাস কৰে আদিবাসী হওক ইয়াত মানে মদাহী আছে হাজং আছে গাৰো আছে ইয়াত ৰাভা আছে ইয়াত বেংগলী আছে মাইনৰিটি মুছলমানসকল আছে সবকো আমি নিজৰ দাদা ভাই বুলি ভাবোঁ আৰু তেনেকৈ আমি সকলোকে ট্ৰিটমেণ্ট কৰোঁ সন্মান কৰোঁ মৰম কৰোঁ আৰু তেনেকৈ আগবাঢ়ি যাব বিচাৰোঁ তেনেকৈ একো নাই তেখেতসকলে এটা ভাল পদক্ষেপ লৈছে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাওঁ আৰু যোৱা 30-40 বছৰত জাতীয় সংগঠনবিলাকে তেনেকুৱা এটা চিন্তা লৈ আগবাঢ়ি আহিছে ৰাজনীতিক নেতাসকলে তেখেতসকলৰ বিভিন্ন এজেণ্ডা থাকে এই হিচাপে কোনোবা জাতীয় কথা যদি চিন্তা কৰে বা কোনোবা যদি ভৱিষ্যতটো চাই লৈ পেলাই চিন্তা কৰে বিবেচনা কৰিব আৰু যদি নকৰে তাৰ কথা তেনেকৈ চলিব মুখ্যমন্ত্ৰী ভিচিডিচি ইয়াৰ পৰা স্ক্ৰেপ কৰিব চব ভিচিডিচি অকল বড়োলেণ্ডত নাই 10টা কাউন্সিলত ভিচিডিচি আছে আৰু ভিচিডিচি স্ক্ৰেপটো ইয়াত নহয় এইটো কেন্দ্ৰতে হ'ব সো ভিচিডিচিৰ স্ক্ৰেপ কৰিবৰ কাৰণে এটা আইন পাছ কৰিব লাগিব আৰু সেইটো আইন সংশোধন কৰি ভিচিডিচি কৰা হৈছে গতিকে এই কথাবিলাক যে আজি ইলেকশ্যন আহিছে কথাবিলাক ওলাইছে অনাগত দিনত ইয়াৰ কাৰণে কিছুমান সিদ্ধান্ত হ'ব 125th এমেণ্ডমেণ্ট হোৱাৰ লগে লগে ভিচিডিচিটো ইলেকশ্যন হ'ব গতিকে ভিচিডিচি ইয়াতকৈ আৰু শক্তিশালী হ'ব যদি ইলেকশ্যন হৈ যায় আৰু ইয়াৰ কাৰণে 125th এমেণ্ডমেণ্টটো আমি বিচাৰি আছোঁ মানে এইটো যাতে ভালকৈ আগুৱাই লৈ যায় গ্ৰাছৰুট লেভেলৰ উন্নয়নটো আৰু ক্ষিপ্ৰতাৰে আগুৱাই লৈ যাব পাৰে अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुखाबाय खोनाखाबाय हाग्रामा महिलार सारनि बिबुंथि प्रमद बर' सारनि बिबुंथि थारैनो बिसोर सानैनि गेजेराव फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्शनाव थारैनो सोर सासेया जोंनि बिटिआरनि चिफ बा बिटिसिनि चिफ जागोन थारैनो फिन खेब प्रमद बर' सारानो फिन खेब बिटिआरनि चिफ जाबावगोन ना हाग्रामा महिलार सारा चिफ जाहैगोन बेखौ नोंथांमोना मिन्थियोब्ला आरो एसेब्लाबो हमदांनो हादोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्राया बेसेबां गनायजाथाव जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बेसेबां बाख्नायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन